बिथै एवनायखौ गोथाव नुथारबाय आं बिदिनो मोनबायना गासिबो जायै लोङै लादायाव नै खागजखौ जा जों बर'फोरना बेनो लोगोफोर नै दिनै आङो पार्टियाव सफैबाय हाबायाथ' दाख्लै गुवाहाटियाव हैखांबाय सानथामजों पार्टि जादों दा आङो नै गामियाव सिलाफारा गामियाव आरो आं दा थांसै हाबायाव हाबैसै नायलांबाय था लोगोफोर नायनानै साबस्क्राइब खालामहरदो अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम दा आं हाबैसै पार्टियाव पार्टिनि बेदर एवबाय जा गोथाव एवग्राखौबो एसे खेबनांगोन ना बिथैनि ना बियो दा बिथै होबासो समायो आरो नै बेबो आलुजों एवगोन आलुखौ एवग्रोदों बोरमा होथ'वाखै आलु एवग्रोदों औ दा आलु मोनबा बोरमा होगोन गोथाव नुखाबाय नै जों लागोना गोथाव गोथाव संखायो नै बेखौबो होगोन कबिखौबो ना गयबारिसो गावसिना ओमफ्राय गयबारि मा जाखो जों लागो मा जाखो ना नैबे ओंखाम गोदौहांबाय नै आंना बिबोनाङा ना एवगासिनो दं ओइ फाग्ला नायलाय नायासो आं जानोसो लुगैलायलायबाय एवखांबाय बे ओंखाम संग्राया गुवारथार नै बे मोनखांजोब्बाय माइ हुर बाल नै अमा हायदों मोजां हर ओंखाम जाबाय हनै बेवाइमोनहा ओंखाम जानायखौ खेबना नै जारौमोन गोथाव जादों ओंखामा ओंख्रिया सोर ए मिफाल बोरायखौ खाबाय बायजों आरामसो नै आइमोनहा ओंखाम जाबाय नै जौ आइया खौनो लानानै खेबजामसां बुरि बुरि ज'नो माबायदि ओंख्रिया गोथाव जादों गोथाव जाजोबदों ना अमा दाउ मुरि बन्थ' गोथाव जाजोबथारदों नै केटारिंफोर संनाय केटारिंफोर खुरनाय ओंखाम ओंख्रि गोथावथार नोंखौ गाबजिदों फट' लानोनो हगारनोनो सुजिनि पार्टियाव खेबजानाय आइया एखमबा गोदोयो दे जा आराम खेबखाबाय आङो फिसौनि हाबा फिसौनि पार्टियाव जादों लोंदों नै ओंखाम खुरग्रा ग्रुपफ्रा जा मोजां मोजांखा 12 जन बिसोरो निउ देबोरगावनि मावसोम हान्जा ग्रुप सोरनोबा नांगौबा कमेन्टआव हर हाबा सारादु जेखि पार्टि जाया मानो खुरो बिसोरो बिराद मावो नङा बे बिथै एवनायखौ गोथाव नुथारबाय आं बिदिनो मोनबायना अमा बिथै बिबु आथिं खर' संनाय बे लाब्रा दहाय खेबखांखाबायगोनहाय लाब्राखौबो गोथाव नुथारबाय बे गोथांसो माथो एवनाय बादि नुयो
मानसिखौ खेबखाबाय आंखौ खेबफा नाङा माबा संनोबा लिंहर हाबायाव मानसिया नायनानै लाखादो नै जा गोथाव गोथाव संखायो नै जोंना आफाया बेलाय माबि मिरामिस मिरामिस पनिर बावबो संनो नागिरदों नै बिस्रा लोंखावगासिनो दं गाइखेर लोंदोंमोन बेवाया जारां बर'नि हाबा ना लान्जा खिथाहर गाबोन हगारबा नायसै गाबोन जा गोथाव लोंखाबाय बरिया ओंखाम जाबाय नै बाजैमोना ना लानजाय जाबा बोलोगोरा जायो माबायदि जादों ओंख्रिफ्रा ओंखामफ्रा बरिया अमाया बरिया ओमफ्राय आरो नै बर'नि हाबा नालाय जाय लोङा होदों जोङो एसे लोंबाय एसे लाबाय नामनि आन्था बर'नि हाबायाव औ बिदि आरो गोथावथार मारै खालामोमोनलाय देलाय खिथालाय बरिया टेस्टि जादों गासिबो गोथाव जाखादों गासिबो गोथाव बेबो आब' लामायाबो जा गोथाव दालियाबो जोंनि बर'फ्रा गोथाव संखायोना जोंथ' हाया नैबे ना लान्जायखौ जानांगौ ना लान्जाय जानांगौ आं जानो हाया आं जानो हायो ना लान्जायजों ना खर'जों जा थाब जानोसै गासिबो जायै लोङै लान्जायाव नै खागजखौ जा जों बर'फोरना बेनो जों बर'फोरना गाइखेर दै नाङा मिस्थि नाङा जाखांनानै लिबु जाबानो हजम जायो लिबुखौ जा एसे ओमफ्राय सेबनानै लोंनांगौ ना बेनो जोंना बे खादो दा होफैसै गोथैजोबबाय दा नुगोन होलांखादो होदो ओंखाम जाहैदो गय जानानै होलांदो ओंखाम जाबाय हिनजाव गोदान हौवा गोदान ओंखाम जानायखौ खेबनांसो आब'खौ खेबथाराखै आङो माबाया जामाया अमाखौ न' एसे ओरै मोनसे लाबो हेलेना अमा जोब्बायानो आदसा जोब्बाय नै मावग्राफ्रा जाजोब्बाय जि गोथाव जाबाय मालाय नै जेबो जानो हाला ओंखाम खुरनोब्रा बिसोरखौ माबा खालामहर जा खुरनो गोरोंखा बिसोरो जोंखौबो लांबा जों लागोनि बिसोरो जों लागोनि बुरजा बुरजा जानो हाला लांखानांगौसो ओंखाम खुरनायाव गाबोन बे नारजि ओंख्रि संनायाव खिथालायगोन बियो बे इउटुब चेनेलखौ साबसक्राइब बानायनानै ला बयबो लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट जोंनि आबो सिलाखौ गोजौआव लांदो आयौ बिरलांनो हानायनि आबो सिलाखौ गोजौआव लांदो बिरलांनो हानायनि आरो बेवाया मोजाङै मोजां मोनजालांदो खौबो एसे सेखौबो थुना औ माला थाङो औ न'आव थांना थाङा होननानै थांसै जोब्बाय